दिनै गोदान बोसोर 2025 इं मायथाइनि जानुवारि 1 अक्ट'खालि दिनै क'क्राझार सहराव थानाय बे बागानसालिनि गोथार बाथौ थानसालि बे बाथौ थानसालियाव दिनै गोदानै लुफामफिननाय बाथौ बिन्दो बे बाथौ बिन्दोखौ बेखेवनाय हाबाफारि बेयाव मावफुंदों क'क्राझार बागानसालियाव थानाय बे बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि जिथु दैदेनगिरिफोरा दिनै फुंबिलियाव बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिएलनि बुंथिगिरि मानगोनां काथिराम बर' बिथांखौ बेखेवगिरि आलासि महरै हांख्रायना लाबोदों लोगोसे बाहागो लाफैफादों मावफुं सोद्रोमा मिलद सरगयारि आरो सासे MCLA पबित्र बर' बेजों लोगोसेनो BKWSनि सासे मावफुं सोद्रोमा प्रणब बर' बिथांमोना बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों। बे समाव बेखेवनाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो बेयाव आनान गसाइ अबंलावरि बोराइ बाथौखौ हांख्रायनानै बेयाव आर'ज गाबनाय हाबाफारि गासिबो बाथौ सिबियारि बिथांमोना दिनै बेयाव बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनै फुंबिलियाव मोनसे बाथौ आर'ज जाय आर'जजों आनान गसाइ अबंलावरि बोराइ बाथौ सोरजिगिरिखौ बिथांमोना हांख्रायहरदों। बे समाव जोंनि गेजेराव दंफैयो BTCLनि मानगोनां बुंथिगिरि काथिराम बर' बेजों लोगोसे मावफुं सोद्रोमा मिलद सरगयारि पबित्र बर' MCLA बेजों लोगोसे प्रणब बर' BKWSनि मावफुं सोद्रोमा बिथांमोनाबो बे आर'जनि हाबाफारियाव बाहागो लादों। बे समाव जों मिथिनानै लागोन जे BTCLनि बुंथिगिरि मानगोनां काथिराम बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लानानै मा फोरमायो। थारैनो दिनै बेयाव बाथौ बिन्दो बेखेवनाय हाबाफारि नोंथाङा बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैदों मा फोरमायगोन। दिनै 2025 मायथाइ इंराजि गोदान बोसोरनि गिबि सान आरो बेवहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा क'क्राझार जिल्ला बाथौ थानसालि बे बाथौ थानसालिनि लुफुंनाया जाबाय आरो बे बाथौ थानसालियाव मोनसे आद्रा खामानि जानानै दङमोन जायखौ जोङो नुवाथारिनि आसन बा मासि होननानै बुङो बेखौ दिनै बेवहाय बेखेवनानै होनाय जादों आरो बे बेखेवनाय हाबाफारिजोंनो लोब्बा लानानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे बाथौ आर'ज बेवहाय बानजायदों। बे गमामायैनो नैबे फैबाय थानाय जि सम बे समाव जाहाथे जोंनो बोराइ बाथौआ जोंनो गोजोन थानो थाखाय गोजोनै थानो थाखाय जोङो गुबुन गुबुन हारि हारिसानि गेजेराव खौसेयै थानो थाखाय जेन बोर सारस्रियो आरो जोङो नुनो मोन्दों दे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा बे बिटिआर गोरोबथानि उनाव जेब्ला बिटिआरआव BTC सरकारनि गाहाय खुंगिरि हिसाबै प्रमद बर' बिथाङा बेवहाय बिटिआरनि BTCनि चिफ हिसाबै खामानि मावबाय थादों। थांनाय 4 बोसोराव जोङो बेवहाय मोनसे गोजोन थासारि जों गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि आरो गोजोन थासारिखौ जोङो मोन्दों। बे खौसेथि आरो गोजोन थासारिया जाहाथे जुगामि जायो आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा जेन गोजोनै जोङो थानो हायो बेखौनो आफा इसोर नुवाथारिनि सेराव आर'ज गाबदों जाहाथे जोङो गोजोनै थांना थानो थाखाय जोंनो सक्ति होयो बोर होयो आरोबाव जों बेनि जिखिनि जौगानाय बे जौगानायखौबो जाहाथे जोङो जाफुंसार होनो हायो आरो बे थांखिजोंनो आं दिनै नैबे क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जि गोथार बाथौ थानसालि बे आर'जआव आं बाहागो लानानै नुवाथारिनि सेराव आं बेखौ आर'ज खालामदों। गोथार बाथौ सान 28 जानुवारि फैगासिनो दङ नोंथाङा दुलाराय बाथौ सिबियारिफोरनिसिम मा मेसेज दा बे जि गोथार बाथौ सान 28 जानुवारि बेयो जेब्ला जारिमिना बुंस' हायै समनिफ्रायनो सा सानजा भारताव थानाय गुबुन गुबुन ओनसोलाव बे बाथौ धोरोमखौ सिबिनानै फैनाय जादों आरो बे बाथौ धोरोमा दिनै बेयो मोनसे फैयै फैयै मोनसे फोसाबनाय मोनसे महराव दोङो गिबिखौ बिथा खालामनानै बेखौ फोसाबनाय महराव जोङो मोननो हादों आरो दिनैनि समाव बे बाथौ धोरोमा खालि जोंनि सा सानजा भारतावल' थाबथानानै थायालासिनो बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोरावबो बे बाथौ धोरोम सिबियारिखौ जोङो नुनो मोन्दों। बे गमामायैनो जोङो बाथौ धोरोम सिबिनायनि गेजेरजों गावनि जि हारिनि राव हारिमु आरो आसार खान्थि बेखौ जोङो गोग्गो आरो गेबेङै जोङो बेखौ माने लाखिनो हायो आरो फैबाय थानाय जि 28 जानुवारि जि गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ सानखौ गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हाबाफारिजों बेखौ गाजा गोमजायै फालिनायनि जि मोनसे लाहार फाहार बेखौ जोङो आं खोनानो मोन्दों नुनो मोन्दों। नैबे क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमाबो नैबे क'क्राझार जिल्ला बाथौ थानसालिनि जि लांगोना बे लांगोनायाव बेवहाय मोनसे नैबे बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि जि मोनसे लाहार फाहार खालामनाय बेखौ जोङो नुदों। दा गमामायैनो नैबे फैबाय थानाय जि नैथि मंगलबार थामहिनबा मागो दाननि नैथि मंगलबार गोथार मंगलबार बा गोथार बाथौ सान बेनि थाखाय आं गासै जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाजों लोगोसे
ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसा आरो गुबुन गुबुन हारि हारिसा आं गासैनिसिमबो आंनि जि मोजां हामलायनाय आं बे मोजां हामलायनायखौ जासिहरदों। फैबाय थानाय समा जाहाथे जोंहा गोजोन आरो जों गोजोनै जोङो आवगायलांनो हायो बेखौ जाहाथे नुवाथारिया जोंनो बोर होयो आं बेखौनो आफा नुवाथारिनि सेराव आङो आर'ज खालामदों। थारैनो नंगौ दिनै जिहेतु क'क्राझारनि बागानसालियाव थानाय बे बाथौ थानसालियाव जिहेतु बाथौ बिन्दो बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जे बाहागो लानानै बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै बिथां BTCLनि बुंथिगिरि मानगोनां काथिराम बर'आ जोंनि सिगाङाव बाथौ धोरोमजों प्रणव एकदम आगत आहे जोंनि बे थानसालिखौ बेखेवनो थाखाय जोंनो मानव होदों। जों जादों आल्लाह नों जादों आफानि मानबि बेनि थाखाय माबा फैनाय गोनांथि थायोब्ला जाहाथे नों गावनि अब्ला बयबो जै होदो। बोराय बाथौनि बोराय बाथौनि बयबो हमदों बिफांबो हमदों।
बिराद खुसि जायो सानजा सानजाहा ओंखारनाय ना जोंनि मबाइलजों हायाब्रा नोंसिना